हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो दायो ससियेल मिडिया बायदि खौरांफोराव फावखुंगुर नेरसोन बसुमतारी आरो फावखुंग्रि लीना बसुमतारी बिथांमोनखौ आलायारन थियेटारनिफ्राय खारखोमाबाय होननानै गोबां नुबाय जानांगौ आरो खोनाबाय जानांगौ। नाथाय बेवहाय गुबै बाथ्राया मा, जानो हागौ गोबाङानो मोनथियाखै आरो खायसे खायसेया मोनथिदों जानांगौ। बिथांमोना मानि थाखाय बे थियेटारनिफ्राय श' गारनानै ओंखारनो गोनां जाखो, बेखौ दायो फावखुंगुर नेरसोन बसुमतारी आरो लीना बसुमतारी बिथांमोना गावसोरनो खौरां बिजोंनि गेजेरजों प्रेस मिट खालामनानै क्लियार खालामनानै होबाय। दायो नोंथांमोननो नैबे भिडिअखौ दिन्थिलांनो नागिरदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। रिजोनानो जाहैबाय ओंखारनो गोसो गैयामोन आरो बुंनोबो गोसो गैयामोन आरो बुंगोनबो मोनसे सम लानानै, खिन्थु दा एसे थाबनो ओंखारनो गोनां जानायनि रिजोना जाहैबाय जोङो फार्स्टआवनो गिबियावनो आं बुंनोसै, देग्लाय 2023 सेप्तेम्बरनि 1 तारिखनिफ्राय जोंहा मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन आलायारन थियेटाराव एक्टर हिसाबै, लीनाया एक्ट्रिस हिसाबै जोंहा एक्सट्रा मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन, जों नटारि खालामखादोंमोन। गिबियावनो बिसोरो जोंनि न'खराव फैनानै मोनसे रिकुवेस्ट खालामफैदोंमोन मालिकआ, बिनि थाखाय आरो किसुमान खोथा होनायनि थाखाय एबार आंनि एग्रिमेन्टखौ कर्ट एग्रिमेन्ट खालामब्लासो आं मानिगोन होनना बुंनायखाय बियो एक्सेप्ट खालामदोंमोन। आं बे राइटिं पेननि एग्रिमेन्टखौ आं मानिनाय जानाय नङा, आं कर्ट एग्रिमेन्ट खालामगोन। बिथाङा एग्रिबो जादों आरो जों सानैजों खालामबायबो, लीनाजोंबो खालामबाय, जों उदालगुरि कर्टआव खालामनाय जादों। बिनिफ्राय थाङै दिनैनि रिजोना जाहैबाय, ओंखारनो गोनांनि रिजोनानो जाहैबाय जोंखौ आलायारन थियेटारा खारखोमाबोदों श' गारनानै होननानै नंखाय फोसावगासिनो। बेयो नंखाय रायजोफोर, जोंनि फैनो गोनांनि रिजोनखौ दिनै आं नोंसोरखौ रोखा खालामनानै होगोन। जों फैयाखै, एक्सुवेलि बे मालिकनिनो डिसिसन। मानोना जों लास्ट श' गादों होनब्ला जों गुवाहाटि बाथौफुरियाव गादों, बेनिफ्रायनो जों श'निफ्राय नेक्स्ट श'खौ जों गाहैनाय जायाखै। बे खालि मा जाहैदों, सानफ्रोमबो एबा एभ्रि मान्थ जों मोननो गोनां रांखौ ओरैबायदि बिनो गोनां जायो, नांलाय खमलाय जाजोबो थारमाने। बे फैसा मोननो गोनांखौनो जुदि धार बायदि जुदि बिनो गोनां जायोब्ला एसे दिगदार मोनो नालाय, आं फार्स्टआवनो गिबियावनो बुंदोंमोन आं फैसा बिनो रोङा आरो आं फैसा बिबाय थानो लाजिनाय मोनो। बेनिखायनो बुंदोंमोन जे बेनिखायनो एग्रिमेन्टआव लिरखानाय दंखायो रोखायैनो 1 मान्थ 1 विक सम होनाय जादोंमोन जोङो। जेनेबा 1 मान्थखौ जोंनो 60,000 पे खालामनांगौ। बिनिफ्राय जों 1 विकबो बिनो सम होखानाय जादोंमोन, लिरनायबो दंखायो बेहाय। बिनिफ्राय आरो एग्रिमेन्टनि बायदिब्ला जोङो एक्सट्रा जोंनो जानाय लोंनायखौ होनांगोन आरो थानायखौ एसेबाबो आलादा होनांगोन। आं सिंगेल रुम नांगोन होननानै आं बुंनाय दंखायोमोन। बिनिफ्राय बेफोरथ' प्रब्लेम गैलानो, खिन्थु जार्नि ट्रेभेलिंनि थाखाय जेनेबा एक्सट्रा गावसोरनिफ्रायनो होनो गोनां दंखायोमोन। बेनिफ्राय आं पार्सनेल कार लांनाय जादोंमोन, गावसोरा थाव होगोन होननानै बुंदोंमोन नालाय। दा बेथ' जोंनिया 9,500 किल'मिटार जाना दं इयो। बेनिफ्राय रिहार्सेलनि एमाउन्टखौबो जों मोनाखै। बेनिफ्राय दा मोननो गोनां थानायाथ' गोबां दङ, बेखौ आं दा एमाउन्टखौ बुंथ'ला। बेयाव एग्रिमेन्टआव दङ जेला, बेखौ आं कर्टआव बिजिरनाय जागोन, आं कर्टआवबो होखानाय जाहैबाय। आरो दिनै जोंखौ गाज्रि फोसावदों जे लीनाजों नेरसोनजों खारबाय, थियेटारखौ सेफायलांबाय। बिनि मेन रिजन फैनो गोनाङानो जाहैबाय गावनि आखायावनो दंमोन। गाव जुदि एग्रिमेन्टखौ फल' खालामनायमोनब्ला जों बेहाय थागौमोन आरो श'बो खालामगौमोन। आरो दिनैबो मालिकआ कल खालामदों। कल खालामनायाव आं बुंदों जे बियो कल खालामनो गोनां जादों, बियो बै नेक्स्ट जानो गोनां श'फ्रा बेखौ एसे प्रेसार होगासिनो दङ। आं बिसोरनि दुखुखौबो बुजिदों, खिन्थु मालिकआ जिबायदि स्टेप लादों बे थियेटार श' खालामनायनि टारगेट गैया बेहा। जुदि टारगेट थानायमोनब्ला, जुदि पजिटिभ माइन्डनि मानसिमोनब्ला दिनै एग्रिमेन्टखौनो गावनो खालामदों, बे एग्रिमेन्टखौ क्लियार जुदि खालामनानै जोंनो मोननो गोनां रांखौ जुदि होनानै एबा गावनि भुल जानायखौ जुदि जोंनो निमाहा बिनानै जुदि जोंखौ लांफिनोबा जों थाङि गैया, जों दाबो येस होदोंमोन। खिन्थु बै सानखालि जेब्ला फैखालिनो आं स्ट'रिखौ खोन्थानोसै, आं क्लियारै मोजाङै खोन्थानि।
बै खालि जोङो बै श'आ लास्ट नाइटआ जोबनाय लोगो लोगोनो मालिकखौ कल खालामदोंमोन आं मर्निंआवनो मानो होनबा हराव एसे प्रब्लेम जादोंमोन फैसानि थाखाय एसे दावराव दावसि जादोंमोन लाजिथावना बाथ्रा कमिटिनि आगोलावनो बेबायदि फैसानि थाखाय दावराव जादों थारमाने बै बुंदों सानाव जेनेबा फैसा होगोन बै पेन्डेलाव होगोन होननानै 2 month 4 days जाबायमोन बै खालि जेब्ला दावराव जादों आं 2 month जुदि 4 days जुदि फैसा मोनाब्ला एथि थावनिबो जुदि फैसा होआब्ला आं माजों सोलिनो दिनै आं बेयाव 7 month खाथिबाय रियासलजों लाबोदों 7 monthआव जुदि आं जेबो खामानि आलदा खामानि मावनो हायाब्ला आंथ' निस्सय बे जि खामानि मावबाय थादों आं बिनिफ्रायनो रांखौ मोननांगोन होमबासो आङो गारि सालायनो हागोन गारिजों ट्रेभेलिं खालामनो हागोन बे श'खौ बै श'निफ्राय आरो जोंनि श'आथ' बहुत डिसटेन्स आं बे लिस्टखौ होगोन खैथा श' गाखो जोङो ओमफ्राय बबेयाव गादों बिनिफ्राय बै खालि दावराव जाखांनानै आंथ' स्टेज गाखोनो गोनां नङामोन बै खालि खिन्थु कमिटिनि हांख्रायनायाव एसे गाखोनाय जादों आं बेफोर रिजनखौ उनाव फोरमायजोबगोन मोजाङै माबायदि जादों नांलायनाया खिन्थु बै खालि आं पारमिसन लानानैसो फैनाय जादों मर्निंआव आं बेखौ हरावबो कल खालामदों आंखौ लोगो हमाखै मर्निंआव कल खालामदों रेसपन्स होआखै खिन्थु बे थाङै गवालपारा मोनहैबाय जेब्ला आं गुवाहाटियाव दङ आं एसे लेट ओंखारबोखायो आं 12तानि आगोलाव ओंखारनानै 3तासोआव आं मोनहैयो आरो माबायाव जायगायाव आरो ओमफ्राय बै खालि आं मालिकखौ कल हरबाय कल हरनानै सोंबाय जे आं मोनसे डिसिसन लायबाय थारमाने आङो लिगेल डिसिसन लादो रं डिसिसन माने आं आनलिगेल डिसिसनखौ लायाखै आं एग्रिमेन्ट थ्रुयै थांदों मानोना आं बहुत रिकुवेस्टजों सोलिबोबाय खिन्थु सोलिबोयै जुदि गासै माहायाव जुदि नांलायनो गोनां जायोब्ला जों दावराव दावसियाव थानो बायो जोंहा सासे आर्टिस्टनि स्टेटासखौ जों लाखिनो हायि जायो बाध्य जायो जों बिनो मालाबा जों बे बाध्य जाहैनायावनो आरो मेंग्लिनायजों माजों ब्रेनफ्रा खामानि होयि जालाङो बै समाव जुदि जोङो जानो लोंनो जुदि मोनाब्ला मालाबा जों माबा मोनसे मोजां बुस्थु जानोबो जुदि हायाब्ला जोंनि देहायाथ' जेरै उइक जालांजोब्बाय जों आर्टिस्टनि महराबो गैला दा जों 7 month जुदि उन्दुनायखौनो गारजोबनानै जुदि बिदि थायोब्ला इमान खस्थ' खालामजानानै जुदि गाज्रि बेबहार मोनोब्ला एसेबाबो दुखु मोननाय फैयो बे खालि बहुत दुखु मोननाय फैदों बेनिखायनो मोनसे लास्ट डिसिसन लानानै मालिकखौ कल खालामनानै बुंनाय जाबाय आदा नोंनि दायथ'खौ नों मानिदो आंनि दायथ'खौ आं मानिनोसै एबारै आं रिकुवेस्टजों थांला रिकुवेस्ट आरो न'खरनि बायदि सालायदो मादो आं बेजों थांला एबारै आङो लिगेलाव थांसै नों होनो गोनां रांखौ आंनो हरदो आं बानिया श' खालामहैनोसै आरो जुदि नोंनि डिसिसना जेनेबा आंखौ न'आव थिनहरनो गोसोब्ला नों थिनहरजागोन नोंनिसो डिसिसन आं न'आव थांनांगोन ना पेन्डेल थांनांगोन नों जुदि मोननो गोनां रांखौ जुदि आंनो अनलाइन पेमेन्ट खालामजोबना होयोब्ला आं थांगोन आरो लिनानिखौ खालामजोबना होयोब्ला जों थांगोन जुदि खालामनो हागोन ना हाया बे नोंनि सायावसै खिन्थु फैसाल' हरबा जानाय नङा आंखौ जिबायदि अपमान खालामदों अर्गेनाइजार बिकि दैमारि बापुराम दैमारि खोमा बिनि अरिजिनेल नामा खिन्थु बियो डुप्लिकेटसो साइन होयो बिनि सार्टिफिकेटआवथ' आङो माबा नुवाखै बिकि दैमारि नुवाखै बापुराम दैमारिसो खिन्थु बे अफिसियेलि खामानिफ्रावबो बिकि दैमारि होयो बियो बे होनायावथ' आं खनसे हमनाय जादों एग्रिमेन्टआवबो बिनि सार्टिफिकेटखौ बिनाय जादों खननै साइन होनाय जादों बेखौ उकिलजोंबो रायलायहोनानै खिन्थु बै खालि बियो हामा बेबहार खालामनायनि थाखाय जोंखौ निमाहा बिनांगोन निमाहा बिखांनायनि उनावसो जों थांगोन निमाहा बिनांगोन आरो मोननो गोनां एमाउन्टखौ हरजोबनांगोन होनबासो जों थांगोन मानो होनबा नों 2 month 4 days जाहैबाय 1 monthनिखौल' होबाथ' जानाय नङा बिदि बारखाबाय रुलखौनो ब्रेक खालामखादों बे अलरेडि मोनसेबो फार्स्टनिफ्राय स्टार्टिंनिफ्राय क्लियार बुजायखायाखै थारमाने हायोब्लाबो बुजाया बियो दिनै मानो कारनाव हाया दिनै जोंनि थियेटारा आलायारन थियेटारा सानसेबो रेस्ट गैयामोन अनलि 2 days नामा बिदि गेप्स थादों आरो जिखिनि कमिटिया लांदों आंनियाव कन्टेक्टबो नाम्बार दंजोबो आरो दिन नुखागोनखा जुदि निउसाव नायबाथ' नुखागोनखा बिसोरो थारमाने थाइसेबो खम हराखै खिन्थु मोननैसो पेन्डेलाव किसुमान प्रब्लेम जायो खिन्थु 50नि सिङाव खम गादों आरो होमबा 50 मबा 60 गादों मबा 65 गादों दाखालिथ' दुधनिफ्राव 60 बा बिदि एमाउन्टआव जुदि मान्थलि जुदि 15 लाख फैबाय थादों बियो गारि भारा जुदि लायोब्लाबो 15 लाखआव अनलि बेयाव दामि आर्टिस्टथ' गैया जोंनियाबो बांद्राय एमाउन्ट नङा 6 लाख 5 लाखआवनो क्लियार जायो लोगोफोर बेजों लोगोसेनो दिनैनि बे सुंद' आपडेटनि भिडिअआबो बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।